आंनाव खाथियाव डिग्री थाले मा डिग्रीखौ बुंबाय थायो दा मा ज्योतिरिन्द्र वारी सुर गोनां मोजां जानांगोन ना जासिदा बावलि जादों आङो उनुरुदै मोनैनि एसां बान्दिफोरखौ मिनियो माइ हिसाबनिलै बिलाय कागज सागज बिसि खावजोबना गारजोबनोसो लुगैबाय आं खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्ल इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय सियर रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावदों जों दिनै गिबिसिन थाराव खोनासंग्रोगोन नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनायखौ नैथियाव जोङो खोनासंगोन बिपिएफनि सीएमनि बुंनाय रावखौ थामथियाव जोङो सावरायलायगोन नैबे सावगारिनि भिडिअखौ लानानै बे समाव रायजो राजा नोंथांमोना गिबिसिन थारावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनायखौ खोनासंब्लानो जाबाय बिथाङा मा फोरमायदों কিন্তু এইটো সত্য যে প্ৰমোদ বড়োৰ নমিনেশ্যনত বিজেপিয়ে স্বাক্ষৰ কৰা নাই বাকি সকলে স্বাক্ষৰ কৰিছে এইটো সত্য কিন্তু এইটো সত্য যে প্ৰমোদ বড়োৰ নমিনেশ্যনত বিজেপিয়ে স্বাক্ষৰ কৰা নাই বাকি সকলে স্বাক্ষৰ কৰিছে এইটো সত্য रायजोफोर बिपिएफ पार्टीनि सीएम मिस्टार महिलारी साहाबा रायजो राजाफोरखौहाय गोबां थगायनो हागौ नाथाय दिनैनि समाव क्लियारलि आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंनानै होबाय इउपिपिएल पार्टीनि सीएम दानि राज्य सभानि एमपी प्रमोद बर' सारा थारैनो बीजेपी पार्टीजोंबो गैया एनडीए जोंबो गैया बियो एकमात्र मदद मोनदों जाहैबाय एआईयूडीएफ आरो एजीपी पार्टीनिफ्राय बिथाङा मदद मोनदों दा बिसोरनि साइन होनायनि गेजेरजोंनो बियो एमपी जानो हादों दा बेखौहाय क्लियारलि फोरमायनानै होबाय आरो इलेक्शननि समावबो बीजेपी जोंबो गैया एनडीए जोंबो गैया रावजोंबो कांग्रेसजोंबो रावजोंबो गैया होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर अब्ला थांनाय काउन्सिल इलेक्शन समावहाय जेब्लानाखि बिपिएफ पार्टीया जों सिंगेल सरकार दागोन होननानैहाय सरकार सलायदोंमोन जेरै इलेक्शन गेलेदोंमोन दा थिग बेबायदिनो दिनैनि समावबो बिपिएफनि सीएमआ थगायनो नाजानाय जोङो नुनो मोनदों नाथाय बाथ्राया क्लियार नोंथांमोना भिडिअखौ ससे खोनासंनानै लादो मिस्टार महिलारी साहाबा मा बुंदों इउपिपिएलও আছে एनडीए ইহঁতে কিমানটা সিট পায় কিমানটাত খেলে মুঠতে আমি বিপিএফ হিসাবে সেইটোৱে কৈ থাকিম এনডিএ হিসাবে আমি 15টা বিটিসি সমষ্টিত আছে 15টা পাৰ্টি একদম পইচা যে 4টা সমষ্টিত তেওঁলোকে নাই সেম ছাৰে সেইদিনা কৈছো মই শুনি আছো যে বিজেপি হিসাবে 4টা আৰু 11টাটো বিপিএফ আৰু ইউপিপিএল কেনেকুৱা কৰে ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব মোৰ কথাটো হ'ল সেইটো 11টা বিপিএফ সেইটো 4টা বিজেপি নহয় 15টা ভিতৰত 15টাও एनडीए क्लियार बुजिबायना रायजोफोर बे समावहाय बर' हारिया माब्लाबाबो आन्दायनानै दाथा बे समाव सोरबा बीजेपी सोरबा बीपीएफ सोरबा कांग्रेस बेखौहाय नोंथांमोना नोजोर होआलासे सिंगेल सरकार दानो थाखाय इउपिपिएल पार्टीखौहाय सरकाराव लाबोफिननो नाजा अब्लानो नोंथांमोना जोंनि समाजाव थानाय जेसेबांनाखि रायजो राजा नोंथांमोन गासैबो गोजोननायखौ मोनफिनगोन होननानै आं सानो रायजोफोर दिनै जोङो फारसेथिं नोजोर होनानै नायोब्ला समाजावहाय अरुणोदयखौबो दाननानै होनाय जोङो नुनो मोनदों नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना खोनासं भिडिअखौनो खोनासं मैयानि समाव मा जादोंमोन ডাবল ডাবল পাই আছে আমার ঘৰত আপাই নাই পুৰুষে নাই বেটাও নাই আমার আর আমার ঘৰত কোনো দৈগতও নাই দিল তাৰপিছত ডিসেম্বৰৰ পৰা পোৱা নাই ডিসেম্বৰত নোপোৱা কাৰণে আজি পাব বুলি মাৰ্চৰ 10 তাৰিখলৈকে সোমাব বুলি কয় কালি যোৱাকালি মিটিঙতো গৈছে 10 তাৰিখ আমালোকৰ নাই কিমান দুখ লগাৰ কথা এইটো এনেকুৱাতো নহয় বৰাব লাগে যদি গোটেইকেইটা বৰাই দিব লাগে এনেকুৱা কৰিব নালাগে আৰু क'क्राझार कमिशनार अफिसावहाय हांगामा सोलिदों
बेयावल' नङा दे सारा बिटिआरआवनो सारा आसामावनो बेबायदि दावराव जानायखौ जोङो नुनो मोनदों। जाहोना जाहैबाय अरुणोदय स्किमखौ दाननानै होदों। दा अरुणोदय स्किमाखौ थाखानाय जायफ्रा रेगुलार जाखानाय बिसोरखौनो दाननानै होदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। अरुणोदया सोरनि? अरुणोदया सोरबा गोरिब सुबुंनि, सोरबा रान्दि सुबुंनि, सोरबा न'खरावहाय जेबो जानो लोंनो गैयै बैसोर बायदिनि थाखायसो अरुणोदय स्किमा। आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बिनि थाखायसो होदों। नाथाय जों बे समावहाय खोनानो मोनदों सोरबा लाक्जारियास गारि बायनानै गाखोग्राफोर सिन्थायनो अरुणोदय स्किम मोनदों। अरुणोदय स्किम लानानै इन्जय खालामदों। न'आवहाय धोन सम्पत्ति थाखानाय, गारि मटर थाखानाय बैसोर बायदियानो अरुणोदय स्किम लानानैहाय आलो आलो उन्दुनानै जादों। दिनैनि समाव बेबायदि जोङो खोनानो मोनदों। दा बेनिखायनो आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजा नोंथांमोन, अरुणोदय स्किम बेखौहाय मा खारनै जेन'बा बिसोरो थाखानाय अरुणोदयखौ दाननानै होखो? हयथ' अरुणोदय स्किम होनाया आसाम स्टेटनिया लिमिटआ जोबहैबाय, बेनिखायनो बिसोरो मोनाखिसै। मानोना क्राइटेरिया लानानैसो अरुणोदय स्किमखौ होयोमोन। नाथाय बिपिएफ पार्टिनि माखासे जायफ्रा मेम्बार चेयारमेनफोर बिथांमोना हयथ' क्राइटेरिया गैयालासिनो जानला मोनला गावसोर जेखौ होनो गोसो बेनोनो हरबाय। बिनि थाखायनो बेबायदि दावरावआ सोमजिदों। निश्चय मोनगोन बिपिएफ पार्टिया बिनि फिननायखौ एमएलए इलेक्सनावनो मोननो हागौ। हयथ' बिपिएफ पार्टिनि सरकार सासन खालामनाया काउन्सिल इलेक्शनसिम सहैयाबो जानो हागौ। रायजोफोर नोंथांमोना नायलांबायल' थादो बिपिएफ पार्टिया मा खालामो मा खालामा। दा जों एसे सावरायनोसै नैबे सावगारिनि भिडिअनि सायाव। बेयावहाय नोंथांमोना हयथ' नुखाबाय भिडिअखौहाय। बिपिएफ पार्टियावहाय गोरों गोरा नांज्लाया, डिजाइन नांज्लाया, रेसपेक्ट खालामग्रा नांज्लाया, बेबायदि जोङो खोनानो मोनदों नैबे भिडिअनि गेजेरजों। दा आं बेखौ नायनानै ओरैबायदि सानदों, मेन्टेल हस्पिटालावहाय जेरैबायदि फाग्ला फाग्लिखौ दोनहैयो, सासे मिनिब्लानो गासैबो मिनियो, सासे गाबब्लानो गासैबो गाबो, सासेया रागा जोंब्लानो गासैबो रागा जोङो, थिग बेबायदिसो आङो बिपिएफ पार्टिनि मावथिफोर आरो सापर्टार्सफोरनि मावनाय दांनाय आरो थानाय फाव फेशनफोरखौ नुदों रायजोफोर। आं बिदिसो सानदों। थारैनो बिपिएफ पार्टियावहाय सापर्ट खालामग्रा मानसिफोरनि खर'आ एसे क्रेक गोजा नामा रायजो राजा नोंथांमोन? ओरैबायदि बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि बेबायदि सासे सीएम जानानै थानाया जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानो रायजोफोर। मिथिबाय दा? दा नोंथांमोनासो मा बुजियो? दानिया नोंथांमोना आरोबाव नायबावदो, नै बिसोर बायदि मानसिखौ नाय। बनसुआवहाय सासे लेक्सारार जानायखौ जोङो नुनो मोनदों। जाय मानसिया रोनाव रोफोद इउटुबावहाय भिडिअ बानायलाबायोमोन, फेसबुकाव भिडिअ बानायलाबायो। दा बिसोर बायदि मानसि खर' गाज्रि मानसिफ्रानो, खर'आव जेबो नलेज गैयै मानसिफ्रानो बनसुआव हाबनानैहाय लेक्सार होयोब्ला अब्ला बिसोर बायदि मानसिनि रावखौनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा खोनासङो नामा? ना रायजो राजा नोंथांमोन? जों बयबो मिथिगौ बनसुआ मा पार्टि आरो बबेनिफ्राय दाजानाय, बेखौ जों मिथिगौ। बनसु पार्टिखौ सापर्ट खालामोब्ला मा फिथाइ थायगोन बेखौहाय हयथ' नोंथांमोना मिथिया जानो हागौ। ना रायजो राजा नोंथांमोन? दिनै बेनिखायनो आं नोंथांमोनखौहाय बेखौनो रिक्वेस्ट खालामदों, एमएलए इलेक्शनावहाय 10 निफ्राय 12 जनसोखौहाय एमएलए खौहाय इउपिपिएल पार्टिखौ लाबो हायोब्ला जुजिथार, अब्लानो नोंथांमोनाबो गोजोन मोनगोन आरो अरुणोदय स्किमाबो रानिं जाफिनगोन। अरुणोदय स्किमखौ सोर लाबोजेननाय? अरुणोदय स्किमखौहाय इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारावसो गोसोखांजेननाय। मिथिबायना? दा सिगांनि समावहाय बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ होखायोमोन जानो हागौ, नाथाय बिटिआरआवहाय इउपिपिएलनि सरकारासो लाबोजेनदों अरुणोदय स्किमखौहाय। नाथाय बेखौनो दिनै बिपिएफनि माखासे दैदेनगिरि मावथिफ्रा, मेम्बार चेयारमेनफ्रा बे अरुणोदय स्किमखौहाय गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनिफ्राय बोखारनानैहाय लाक्जारियास गारि गाखोग्रा धोन सम्पत्ति गोनां मानसिफोरनि थाखायसो बेखौहाय राननानै होनाय जोङो नुनो मोनदों। अब्ला नोंथांमोना मा बुजिखो? रायजो राजा नोंथांमोन,
आंथ' बेखौसो सानो नोंसोरो अरुणोदय स्किम मोननै साफ्रोमबो आइजोफ्रा जायफ्रा मेम्बार चेयारमेन बिसिनि न'आवसो थांनानै फैसा बिहैनांगौ अफिसाव थांनानै बिहै आरो मेम्बार चेयारमेनफोरनि न'आव थांनानै फैसा बिहै नै दिनैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार फैगोन क'क्राझारनि ग्रीन फिल्डआवहाय नोंथांमोना खोनासंनो थांनो हागोन मा बुङो मा बुङा आंनि साननाय मथेब्लाथ' प्राइम मिनिस्टारा क'क्राझारनिफ्राय गेलफु थांनाय लामाखौबो सावरायगोन आरो बर'फोरनि गेजेरावहाय मा डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिनि सायावहाय सावरायगोन बिथाङा मा होनो नोंसोरखौहाय फुस्लायनानैल' थांगोन बिजेपि इलेक्शना फैगासिनो दङ नालाय बे माबानिया आसाम स्टेटनि एमएलए इलेक्शनाबो फैगासिनो दङ बिनि थाखाय फुस्लायनानैल' थांगोन बियो नाय नोंथांमोना अब्ला रायजोफोर भिडिअआव बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि